गोथार हाबाफारि। 22थि फुंखा आड्डानि नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय, लोगोसेनो प्रबिन बसुमतारिनि गावनि फिसानि जोनोम सान, साख्रि जानायनि पार्टि, बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय सिके प्राइमारि बड' साहित्य सभानि बारग' आरो थाजोर मानगोनां आफादगिरि नोंथांमोन, बे आफादखौनो सामलायनाय फंबाय, लोगोसेनो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां फोरोंगिरि नोंथांमोन, फरायसा फरायसुलि नोंथांमोन, लोगोसेनो गामिनि नैबे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दा आङो थोंजोङै गुबुन बिबुंथि लाखियालासिनो आं खन्थाइखौ आवरायनो लाबाय। मानो होनबा समा जानो हागौ गुसुं जानो हागौ। खन्थाइ हिसाबैथ' आं खन्थाइ हिसाबै लाबोनाय जायाखै, जास्ट ओरैनो दिनैनि समखौ बारग'नायनि जि लामा, बे लामाखिनिखौ लाना फैदों। लिरगिरि हिसाबै गोथौआव हाबनानै फैयाखै। दिनैनि हाबाफारिखौ बाबेन लांबानो जाबाय, बे हिसाबै फैदों। खन्थाइनि मुङा जाहैबाय मंगलबार। जाहा मिनिङा थानायबा मोजां जागौमोन। बहा थांखो? खन्थाइनि मुङा जाहैबाय मंगलबार। ओरैनो मोसाखायो दालाय बिबोनांनि हाबा। बाथ्राखौ बुजिखादों जानो हागौ। फिसानि जोनोम सान, बेयावनो साख्रि जानायनि पार्टि, आरोबावसो फुंखानि आद्दा। बेसेदि खुसि दिनैनि साना, नाथाय न'खरा खुसि जादों ना दुखुसो जादों बुजिनो मोनासै। खालामनो होननासो खालामदों ना जाफ्लांदों ना जाथारदों, खरसाखौसो गिखो ना खिबु सेरथेखा बुजिनो हायासै। मानोना दिनै मंगलबार, एसे बुजिखाबाय जानो हागौ। जाफुन्दा पुर्न पदमि अनजालु मोनहा जानो सानदों ना बेदर बुवाबु बुवाबु। ट्रिपुल एक्सन मालाय माथो जानो, लुबैब्लालाय बहाथो मोनजानो, मानोना दिनै मंगलबार। न'खरा मा होगोन बेखौथ' जों बुजिला, माने एसे लुबैनानै फैदों आरो मंगलबार हिसाबै मोनजायाबो जानो हागौ, बेखौ एसे दुखु फोरमायनाय थाखाय एडभान्सै। दा जुदि न'खरा बेदर फिसा जुदि खालामाखैबा एसे लाजि मोननानै खालामबा मोजां जायो। मंगलबारखौ दहाय होनानै दोनोब्ला एसे दुखु मोनलां, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। नेक्स्ट मोनसे खन्थाइ लाबोदों, भाइरास। फागुननि जावलिया बार मोदाया मानो लाबोयो गिख्रंथाव रादाब, बायदि मैया आबिरनि महराव थाखोमाना फैयो नों रायखसि महर लाना, खुगा गन्थंआव मास्क गानहोना आन्दोआव सिरियै थाखोमाना खाबु लायै लायै बारसोमदों नों दाय गैयि नोरोम सुबुंनि सोलेराव। फागुन नों आरोबाव लाबोबावबाय बिदा फंबाय लोगो लोगोफोरनि खौसेथि सिफायनो। खुंथायनि राजानि मुं लाना गावबा गावनि जलंगा हरना गावजों गावनो सुथुर खालामना मिथिस्लाबा जासे फैयो नों गिख्रंथाव भाइरास, मुङा नोंनि बिसायख'थि। गोजोन्थों, बेखिनियानो।